Hello guys, गिबियाव नानि गोरबो इउटुब चेनेल गासिबो बरायलायबाय। So guys, जोङो दिनै बरमा थांनाय दा आरोना साइकेल रेन्जारनि सीट आरो टायार लायनो। So नोंथाङा नायलांबाय था थौदो बिदिब्ला। Wah, tamam hit नुदोलै भिउखौ हाल। Wow, आरो GoPro-फोर मोनबावनायमोनबा। Wow, tamam hit मोनदोलै। Wah, थैद नुमारदों खिन्थु। Yellow bicycle फाहामदोंमोन आरोना नै जासिगोन देगा आरोना हामाल' बाइसाइकेलखौ फाहामदों आरोना हामा जादों माने बला जामजुदोंमोन आरोना बेखौ आं दा गोदान होदों आरोना वाव स' फाइनालि जाथारबाय आरोना जाबाय स' फिनिशिं आरोना जाबाय साक्सेस दाना जों थांसै बरमायाव होलांलायनोसै जाबाय थ' हिदुदो किन्तु बय थैदो आरो बुंना लादो आरो याव थांगासिनो मोनथारसिगोन masa kalisan oleh bagar lah हेै बा फाइनालि जों दा बरमा मोनफैबाय आरोना जों दा नायनोसै फंबाय दा साइकेल बायनायाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय जों बोसोरनि जोङो टायारसो लांनो फैदों साइकेल टायार नांगौ जादों आरोना ओमफ्राय नै इयाव दोङो साइकेलाव दोङो आरोना जोङो साइकेलाव इयाव फैदों बरमानि फार्स्ट जानो हाबदों आरोना जोङो बेयाव मोखाङावनो दोंथ'यो दा हिदो आरोना नैखौ 8,000 बिदो नैखौ 8,000 बिदो स' हिदिद दोङो आरोना साइकेलफोरानो हिदिद दोङो जेनेबा रेन्जार साइकेल नांगौबा हिदिद दोङो इसोरखौनि आरो जोंनि हिदिद दोङो आरोना नै गथ' फिसाफोरनि बायदा रेन्जार नैखौ इ गंसेखौ 8,000 बिदो बिसोरो लांनो फैदो आरोना नाय आरो सिङाव नायबावदो इसोरो इबायदेरबो जासिनदो kalara orange kena दै सेला जाखायो आरो केपासिटि दोङो नै दै सेला जानाय केपासिटि दोङो हिटमोन आरोना जोंबो इयावनो फैदो आरोना साइकेल माबायाव नायनो नै हिदिद दोङो इदि Ini dah mana? ha इदिनो ना Nama tu gimana gua, Enoka. এনেকুৱা Teman dam. itu 320 কিবা লাইলনত থাকে না গুণাৱৰ থাকে Nylon itu. itu lailon itu গুণাৱৰ না Bukan, itu cotton beli gua. কটন itu lailonor na lailon Lasting loh itu lo kalau gua. ani bani lailon kan lanang hayiba lailon ke nggak oh ini ini sendiri kintu Itu man. itu nih guys ike basi be hadir na oh izin ke mana nya Oh, itu. bisa yo Wah. Enoka. cuman ini Itu deh. terus pam naik pam naik oh cycle टायार लांफैदोंमोन आरोना रेन्जार साइकेलनि ओमफ्राय दा जायासै माने जोंनि लोगो जादों जों माने थाखानाय रेन्जारखौ गोसोआव लाबासै आरोना ओमफ्राय दा मिलायगोन ना मिलाया जादों माने दखाननायखौ गिदिर जागोन होनना बुंदो ओमफ्राय जोङो मिलायगोन बायदि मोन्दोंमोन गथ'आबो ओमफ्राय दा जोङो मा जायो लांना जायो ना जाया दसे नायबावसै जों माने भुल जादों आरोना जोंनिनो भुल जादों जोङो साइकेलनि रेन्जारनि नाम्बारखौ गोसोआव लाबासैना जोङो गोसोआव लायासै दा ओमफ्राय इयाव इदो जादों मिलायगोन ना मिलाया जादों माने दा दखाना गिदिर होनना बुंदो ओमफ्राय जों आरो मिलायगोनबो रखम सानदों आरोना बियो मालिक साइकेलनि मालिकआ ओमफ्राय स' दसे नायबावनोसै जागोन ना जाया नायगासिनो आरोना दे लादों होनबालाय लानोसै दैखौ दे ला लाबाय ना Oh, baik puri makan teh. Baru makan jago mondo. Wah, baru makan apa mondo? Apa mondo deh? Baru makan apa nai ba? Nih, labai guys. Beda जोङो थांखासै आरोना. Oh, balik साइकेलानnya. Pump sana lebar sampai kita baci lainसै. Hei, salah disturb le. Hei, सान्दुं गोसाफोराव थांखानो नायबाय दा आरो नै साइकेल बाथिनियावसो थालायलांबाय
Sukses जाबाय आरोना थांसिगोन जोङो. Wow, सान्दुंआबो मोदान लायदो बाला. Wow. Sikit lafingan apa? Sikit lafing kok. Tuh mah, lafinisi on na. Sikit. So जों दा माने सिट लांनो फैफिननायाव आदा मोना लोगो मोनफिनबावदों आरोना इसोरबो सिट साइकेलखौ लांनो फैफिनमारदों आरोना. लामारबाय आरोना. फुलानो बेसे बिदो? 8,000. 8,000. Hero Mozah nukarnya gitu cycle wow. Macam na? Cycle selain ya? Buahnya ada mana? Musulpur nih. Musulpur. Nengko. Mana Musulpur? Iya ini tuh cycle kan dia. Nengko. Kung bawa kung nilu lah bu ya. Kung pa kung barang lah ya. Barang macam mana? Ada garat ini selang. Garat selang share na? Kari unang sih. Ada. Beri makan nih. Beri makan. Ayo beri makan nih. Cycle garat. So, to kono thandalung ni जोङो thandalung भाबदो गरम ना गरमान फाय दासो फैदो जोङो thandalung नि आरोना गाइस. So, दखानियानो गैया बबा नार्सारि दङ खोमा. So, नैयाव मैगं थाइगंनि बायदिसिना माबानि मुलि मोनो आरोना मैगं थाइगंफोरनिबो बेगरबो मोनो मुलिबो मोनो आरोना बेवहाय बरमानिफ्राय साहाजों सिदा फैनानै. वाव आं नोंसोरनो मोनसे फिसा क्लिप माने नार्सारि बिबार बागान माने नार्सारि नामा होनो आरोना बिबारावनो बायदिसिना फिथाइ सामथाइनिबो मोनगोन आरोना गय फुलिबाबो मोनगोन लिसुबाबो मोनगोन जि नांगौ आरोना बेखौनो मोनगोन. आंनियाव दाखालिबो हाबखांबायमोन आरोना स' इनिबो भिडिअ लाबोदोंमोन आं सिगाङाव स' नोंथांमोना जाय नायाखै आंनियाव थांना नायबा नुगोन आरोना. Nih, makan langsung. Deh, beli. Oh ya kang gue. Ini nekep nih yo. Ini nekep nih yo. Tanda langsung lah. Pusar nah, pisau nih. Dalang ba. Sebab nuba gorong mau naik nala ba. Baik seger. Ek dua ini. Wow, baru fine itu labda. Ramai hit nuka deh. Mana nih? Thalang na, thandalang na fine nama itu ke? Kamu deh. Wow. Sudah. Ya masuk. Singkai sama. Apa borban memang malam kena gitu nak? Novel ada. Karni mana? Karni. Novel ada. Tar deh. Wow, dari kantor baik taka. Nupenau kantor baik. Baik. Baik mana kantor. Nah, kantor berapa? Baik. Berapa? Situ ya. Oh ya, sidau. Itu polisa. Sit bela ada mense. Cinco polisa ni empat. Tai rau cinco polisa Korea na? Mencio? Baik, bacinya solis taka. Baci ane di थांबाय थानायावनो पाम्प सारना दे ओमफ्राय उफाय गैया माने बाथि रुनांबाय माने निजिदोंमोन आरोना 40 थाखा थांबाय थान्दा लोंबाय आरो दा जोङो बोरैमाखायाव जुदि दखानफोरा बन्द जायाखैबा एसे खालामनांबावसियावबो थागासिनो नायलांबाय था. Wow, come on, hit me the so hit guys, come on, hit me the wow, come on, hit me the Salud. Wow, hit guys. Wow, lang balik. Wow. Hit na kada guys. View ke. Akan mulai dulu. Wah, hit na deh.
Wah, tamam hit guys. Nailang beta video ke jebjasim. Wow. Wah hit nu khade kindu. Guys nơi là khá lại vậy. Là lại bài. Là lại vậy. Masih lembar lah một sih. So guys nih lang sih second time lang mau baik beri makan mentar na so nih lang baik wah boya borong gitu undang ah wow kan cuman kapan gitu lang nih wah Thầy này về chim na, thầy ni mudeng này, ekhe dia. Wow, ini menda. Korom bothorni. Ini mulai baik. Đây ấy vô mình sẽ đang teman. Yang second time. Second time. Nah, enggak baik baik. Tuh, थांसै ना? Tuh. नोंथांमोना दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना गालां प्लिज अन्नानै बर'जों बर' सापर्ट होलाय बर'जों बर' अनलाइन था बर'जों बर' सापर्ट होलायबाय था गासिखौबो सापर्ट होलाय स' आंनि इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालां प्लिज अन्नानै स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअ नायनानै माबायदि मोनखो स' कमेन्टआव खोन्थाहर आरो आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबखानोसै आरोना स' गाइस बाय बाय उनाव लोगो मोनलायगोन